हाबनाया प्रेक्टिकेल बुस्थु थारै डाबल आलाय नोंनि गोसो थोनाय गार्लफ्रेन्डनि मुङा मा नाम आयौ बेथ' आं अनेक सिख्लाजों गोसो थोलायबोनाय जाबाय जिबनाव ओमफ्राय दा गैथ'ला बिदिबा नोंखौ प्रप'ज खालामनो हागोन ना हानायाथ' आं मा बुंनो रोंबावनो आदा सोरबा हागोन प्रप'ज खालामनो नांथ'ला आं दिनै नांगौना नाङा बे मोनाबिलि नांगौबा ओरै फै बे खाथियाव मोसाफै नांगौब्ला बेखौ अफार होनाय जाबाय औ बयखौबो रंजानो आं